हेलौ लोगोफोर खुलुमबाय दिनैनि बेलासिनि गोदान भिडिअ बरायबावनाय थालायबाय आंनि चेनेलावहाय नोंथांमोनखौ दिनैहाय थांनो नागिरदों जाहैबाय हाग्रामा ब्रिजआव दसे ओरैनो टाइम पास बेरायलाबायहैनो आरोना लोगोफोरजोंहाय न'आवबो बरिं मोनदों थानोहाय ओमफ्राय रबिबारबो नालाय सानडेबो बेखायनो दसे गोसोफ्रा मोजां मोनलाबायनायनि बेरायग्लांलाबायहैनो होननानै थांनो ओंखारबाय गामिनिफ्रायनो दिनैहाय भिडिअखौ आराम्भ खालामनाय जाबाय थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम दिनैनि भिडिअआ जास्ट दसेल' जागोन आरो बारा गोलाव खालामनाय नङा भिडिअखौहाय एन्टारटेनमेन्टनि थाखायल' दसे बार जाहैलाबायनो आरोना थ'दो होमब्ला जागायलांजेनसै भिडिअखौ इउटुबार नुबाय भबानिपुर लामा नै एकदम अखा हानानै गाज्रि जानानै दंथारो ओमफ्राय नै जोंना सासे लोगोआ थांगासिनो हाग्रामा ब्रिज बेरायलानो बिउटिफुल भिउस फाइनालि मोनफैबाय नै हाग्रामा ब्रिजआव दैयाबो गिदिर देरदों आरोखि दिनैहाय एसे नायनो हागोन ओरैहाय भिउफ्रा बरिया जानानै दं ओमफ्राय जों नै ओरै ओंखारलांदोंसो गाहायजों नै ना सादों ना मोनबाय नामा नायाबो डांगर नाय माख्रानि ना जाहैबाय बेनो माख्रानि जायगा माख्रानि हाग्रामा ब्रिजनि दैया देरदों दिनै एसे अखा हादोंना मोनायाव गोगोमनो बेलासियाव बार जानो फैबाय नै ओमफ्राय आबौआ जोंना ना सादों जाहैबाय नै नाया नाङाखैनो बिस्रा माथो मा जादों खुरखुरि जादों आरो खुरखुरि दाम खमनि बरिं लाइफ नालाय जानाय लोंनाय लाइफआव जा लों बिन्दास थारा बेरायनो गोसो बायदि रावखौबो दाफोथाय जोनोमावहाय नोंनि हिनजावखौलाबो दाफोथायलै मालाबा बलद रुवाफोरजों देनानै हिनजावफोरखौ 100%आव मथा मथि 80%बो दाफोथायरा मालानि समाव नोंनि हिनजावारि नोंखौ बलद खानानै दस्राजों लुन थांगोन ना फात्ताखौ मोनस्लाबनाय नङा नोङो ओरैबायदि हिनजावफोरनि गोसोआ मोनायाव उन्दुनाय समाव गावनि फिसायखौनो थ' देथानाबो बलद खारनो हानायबो गोहो दङ हिनजावफोरनाव बारा माबा बिसास दा खालाम हिनजावफोरखौ गावनि हिनजाव असेलाबो आरोना बिदि गावनि फिसायखौबो देथानानै खाग्रा दं आरो गावनि हिनजावखौबो देथानानै खाग्रा दं हौवाफोरखौब्लाबो बारा दाफोथाय लाइफआवहाय आरोना आंथ' बारा फोथाया हिनजावफोरखौहाय बेखौनो जा लों बिन्दास था लाइफआव सेंग्रा सिख्ला समनि बायदि जाया गोसोआ बायदि बेराय इन्जय ला जेराव थांनो गोसोबोनो थां ओमफ्राय सोर फैयो फैदोलाय भुटाना अपेनिं जालायबाय गेटना थांनोसैलाय दादगारि भुटान गेलेमफुं फुनसिलिं दार्जिलिं फुनसिलिंआव थांनोसै एबार फुनसिलिंआव फैदो मोदोम नाजाहैनो सोर थाङो कन्टेक्ट खालाम आंनावहाय नाम्बार दङब्ला डाइरेक्ट फेसबुकआव थांना नाम्बार लानानै डाइरेक्ट कन्टेक्ट खालाम आंनाव मेसेन्जाराव आदै दंखायोबोनो खाथियावनो गेलेमफुं गेट खाथियावहाय बाजार खाथियाव आरोना दा नोंथांमोना मा फेसिलिटिफोर नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन अबयसे आं सोंहरनो हायो ओमफ्राय एन्ट्रि फिसफ्राथ' मिथिखाबाय दाख्लै निउसफ्राव होखादों जाहैबाय
हाग्रामा ब्रिजनि नुथाय स' लोगोफोरनि दिनैनि बेरायनाया जोबलायबाय जोंना ओमफ्राय थांनायसैलाय भिडिअ'आनो लेट जाबाय थादों थारमाने जोंना हाजिरा मावलागासिनो नालाय दामानि हाजिरा मावनायखाय भिडिअ बानायनो टाइम मोनाखै आङो ओंखायनो भिडिअ लेट फैगासिनो दङ सप्तासेयाव खनसेखौल' रेस्ट मोनो नालाय हाजिरा मावनानै जाग्राफोर उफाय गैया टाइम मोनबाल' भिडिअ बानायनाय जायो गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय 27आव बोरैबाला करबझाराव बल खेला नायहैनो हागौ एक्ट्रेस फैयो होननाय खोनादों दिनैबो थांगौमोन ओमफ्राय एक्ट्रेसफोर फैया होननायखाय थाङाखै आरोना टिकेटनि खेलाखाय दुर्गा फुजायाव नोंथांमोना बयबो मोजाङै रंजालायदो सोर सोर लंपेन्ट गस्ला हरनो हालायखो सोर सोर गार्लफ्रेन्डफ्रा सोरना बयफ्रेन्डफ्रा दख'ना हरनो हालायखो जोंनाथ' हरनांगौबो गैया मोननांगौबो गैया जाहैबाय दा नोंथांमोना मोजां मोनलायनायफ्रा लंपेन्ट गस्ला दख'ना मोनलायनायफ्रा मोजाङै मोजां जालायदो आरो जों नोंसिनि स्टेटासफोरखौ नायसाबबायनोसै फेसबुकआव पस्ट होनायफोरखौनो उफाय गैया जोंनालाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनबावगोन लोगोफोर दिनैनि थाखाय टाटा बाय बाय सि इउ गुड नाइट